কি আছিলে মোৰ ললিতা হাজং ললিতা হাজং হয় আপোনাৰ ইয়াৰ মাটি আছিলে গড় হয় ঘৰ আমাৰ এইটো ভিটিয়ে আৰু ভিটিটোৰ পৰা আধাই গ'ল ৰাস্তা সেইখিনি আছিলে মাজত সব আদায় পানীটো লৈ গ'ল আদায় এতিয়াতো আদায় বুলি ক'ব হ'লে পথাৰখিনিও খালী কালি ৰুব পৰা নাই মাত্ৰ হাল মাৰি থৈছিলে যিখিনি বাও সিঁচিছে চব গ'ল নাই আৰু আপোনাৰ চৰকাৰক কি জনাম বুলি ভাবে চৰকাৰ জনাম বুলি এইটো আমি জনাম মতেতো চৰকাৰে এতিয়া আমাক একো সুবিধা একো ব্যৱস্থাই লোৱা নাই এতিয়া চৰকাৰৰ পৰা যদি কিবা এটা সুবিধা দিয়ে দয়া কৰি তেতিয়াহ'লে আমি অলপ ৰক্ষা পাম এতিয়া ঘৰ নাই আমাৰ ক'বলৈ গ'লে আমি স্কুলতে আছোঁ হয় স্কুলত সোমাইছোঁ এতিয়া ঘৰ বনাম আকৌ যদি পানীটো হয় আকৌ স্কুলৰ পৰা গুচি যাব লাগিব স্কুলটোতো খুলিলে আকৌ খালী কৰি দিব লাগিব বৰ্তমান স্কুলতে আছোঁ আৰু হয় এইটো খেতি বাতি একেবাৰে নাই হয় খেতি বাতি গ'ল এতিয়া পানীয়ে খাই গ'ল বাও সিঁচিছিলে চবখিনি আৰু এইখিনি অলপমান সিঁচিছিলে বাও সেইটো বালি পুতিলে এনেকুৱা হৈছে এতিয়া আমাৰ কোনো উপায় নাই বুলি ক'লে হয় আৰু উপায়হীন হৈ আহিছে এতিয়া থাকিবলৈও ঘৰ নাই ল'ৰা ছোৱালী স্কুলটো বন্ধই আৰু এনেকুৱা হৈছে আপোনাৰ ঘৰত কিমান মানুহ আছিলে ঘৰৰ মোৰ 4জন ল'ৰা ছোৱালী 3জন ছোৱালী आदानिया जेनेबा हाया बेसेबांसो बुरजा थांखो दा हाया दंना गैला जेनेबा आंनि मुङा सामेल बसुमतारी जोंना दा हायाथ' 12 बिगासो दंमोन दाथ' दखरसेबो गैला सेस दैयानो लांजोब्बाय माने नैबे ब्रह्मपुत्र दैयानो दा जोङो लामाफोरावसो न' लुनानै दं आरो न' बिथाया गैला नालाय लामासो न' लुनानै दं आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे इनफरमेसन बा खौरां सफैदों नामा नोंसिनिथिं बिदिथ' जेबो सफैथ'वाखै दासिमबो ओमफ्राय ओरैनो रेशन पार्टी सफैगोन ना सफैयाखै रेशनखौ होआखै होनायालाय होथ'वाखै दा सफैयाखै आरो जेनेबा सफैथ'वाखै होमबाथ' गोबां खस्थ' मोनदों खस्थ' भुगिनानै दङ आरो जों दा बे ओनसोलनि रायजोफोरा बयबो बिराद खस्थ'आव दं हायाथ' गुथै थांजोब्बाय गासै खै बिगासो होनदोंमोन गासै जोंना 12 बिगासोमोन आरो मानसिफोरनाबो बिदिनो सोरनाबा 10 बिगा सोरनाबा 8 बिगा बिराद बुरजा हा थांबाय आरो मथथे नैबे गामियाव दा बैफोर मानसिफोरा बेलेगाव हा दंबावोना गैयामोन जेनेबा बिनि अनगायै सोरनाबा दं बेलेगाव बिगासे बिगानै ओरैनो न' बिथानि थाखाय आरो सोरनाबा गैया बिदिनो दा आदानिया दंना गैयामोन आंनाथ' गैथ'आ बारु दा नैबे लामा सेरावनो दं आङो दा सरकारनिसिम मा खावलायनो सानो आदाया दा सरकारखौ खावलायो जे जोंखौ हायोबा एसे मदद खालामनांगौ आरो अननानै दैब'बारिनि होननानै बे समाव जोंनि बर'नि गोबां आफादफोर दङ जोंनि धेमाजि जिल्लायावबो बे आफादनि मानसिफ्रा खौरां लाफैगोन ना लाफैयाखै नोंसोरखौ दा बिदिथ' आं गम मोनाखै बारु बिदि लाफैनायखौ गोजोननाय थाबाय आदासिम फोरमायनायनि थाखाय नैबे समाव दंफायो जोंहा सासे কি নাম আছিলে আপনার মোর নাম রামকুমার হাজং আপনার কিমান মাটি গ'ল আমার 8 বিঘা মাটি আছে ইয়াতে আছিলে আমার ঘর চৰ সব গ'ল এতিয়া খেতি আছিলে বাকি এতিয়া খেতি সব যাবলৈ ধৰিছে আৰু সব যাবই আৰু এইটো চৰকাৰে যদি একো দায়িত্ব যদি নলয় এতিয়া সব যাবই আৰু কি কৰিম আমিও এনেকৈ আছোঁ বহুত কষ্টত আছোঁ আলিকি তাতে সবে ঘৰ বনাই আছোঁ আমাৰ ইয়াত যিমান গাঁৱৰ মানুহ আছিলে সব আলিতে মানে কেম্প সিস্টেমত আছোঁ আৰু दा जोंनि लक्ष्मी हुटियाव बेयाव लादां 1 नम्बर इया थांबाय दाबा 2 नम्बर लक्ष्मी 3 नम्बर लादांगुरि 4 नम्बर बङालि गामि जों गामि दाब्रैया थांजोब्बाय आरो माने हायाबो थांजोब्बाय गासै गंब्रै गामिया थांबाय एकदम थांजोब्बाय आरो जेनेबा इखौ मा आसाबाव इबोथ' गैलानो दा गासैबो बे दैयाव दंजोबा आरो गामिया 2 नम्बरनियाबो गामिया दैयावसो दंमोन सरकारनिसिम मा खालामनो सानो सरकारनिसिम जों आरो जों सुबिदा मोनसे मोजां सुबिदा नागिरो आरो थानाय जानाय लोंनाय सुबिदाफोर न'फोर हाफोर होजानो लुगैदों आरो जोङो
मोनगोन नामा जोङो बेखौ जों माने हास्थायदों आरो सरकारा जोंखौ नायगोन नामा हा होगोन नामा बर' गामियाव गंबेसे थानायमोन बर' गामिया गंथाम थांबाय बेयाव खै घरसो दंमोन गंसे माबो दं एसो जों घर 35 घरे नम्बरा जाबाय आसिना बिराद घरसे होनदोंमोन गासै 1 नम्बरा जाबाय 42 42 ओमफ्राय जोंनिया जाबाय माने 47 आरो जोंना 36 घर ओमफ्राय बिसिना आरो 36 घरबा 36 घराव बेसेबां होनबा 3 नम्बराव 36 घर 36 घर ओमफ्राय दा बे हा थांजानायफोरखौ जेनेबा जोंनि बर'नि आफादफोर दङ बिसोर आफादफ्रा नायफैगोन ना नायफैयाखै रावबो फैयाखै रेसन पार्टिनिबो जेबो गैया सरकारनिफ्रायबो फैयाखै सरकारनिफ्राय खेबसे फैदों माने जेनेबा साननैनि थाखायल' फैदों साननैनि थाखायल' जों माने बेखौ मोनजादों ओमफ्राय साननैनि थाखाय जों बेखौ जानानै दङ आरोखि ओमफ्राय आरो बिनि उनावहाय मोनजायाखै जों ओमफ्राय हाफोराथ' गासिबो दा नुखाजोबनाय बायदियानो गासिबो थांखाजोब्बाय हाखौ हाया बावा फोनाय सोनाय गासिबो थांखाजोब्बाय दा थानाया माने जों लामायाव दं आलियावनो माने बिदिनो ओरैनो साफ्रा लुनानै थानाय बायदि दं आरोखि जों खस्थ' मस्थ' एक सालिया लुनानै नङाबा उफाय गैया दा मा उफाय जों माने जों थानाय बायदि गासिबो रायजोफ्रानो गासिबो दंजोबो बारु जि दं खस्थ' मोनदों खस्थ'आथ' जोबोद खस्थ' मोसौ मैसो बा अमा बायदिसिना दोननोनो माने जायगायानो गैला जोंनाव दा ओमफ्राय आदैया मा बुंनो सानो बे दुखु